Hi लोगोफोर, वेलकाम बैक टू माय आंनि ARUN Baglary YouTube चैनलाव आरो आं दिनै मोनसे मेथाइ खननो नागिरदों। स' नोंथांमोना नायबानो जाबाय मेथाइखौ मोजां जादों जाया आरो मोजां जायाखैब्लाबो नोंथांमोना देखायना हो जे बेयो मोजां जायाखै होननानै आं जेबो गाज्रि मोना। स' आं माने ट्राइ खालामनो नागिरदों मेथाइखौ खननोसै नोंथांमोना नायदो। दाया आंनि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो दाया आंनि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो दाया आंनि नङा थांनाय फागुनाव मान्दार बिबार बारै निदाया रावनिबो नङा रजे बियो बोथोरनिसो थांनाय फागुनाव मान्दार बिबार बारै निदाया रावनिबो नङा रजे बियो बोथोरनिसो दाया आंनि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो नोंनि दुखुनि मोदैनि बानाया मिजिंफ्रा नोंनि गोजावलांजोबोला अब्ला सोरखौ नों दुसि बावगोन नोंनि दुखुनि मोदैनि बानाया मिजिंफ्रा नोंनि गोजाव लांजोबोला अब्ला सोरखौ नों दुसि बावगोन दाया आंनि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो जावलिया बारनिसो